हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTCनि साख्रिफोरनि बागैनो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों नोंथांमोनाबो आंनिसिम गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन साख्रिफोरनि जेबो आपडेट गैया नामा होननानै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा दाखालि बावैसो जा BTC सरकारनिफ्रायनो फैनाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जा जोंहा एप्लाइ खालामनाया जोबनानै थांदोंमोन दा बिनि जोंहा फिजिकल एबा रिटन एग्जामफ्रा माब्ला जानो हागौ बादि आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे LPUP टेट टिचारफोरनि एपइन्टमेन्टखौ BTC सरकारा माब्ला होनो हागौ बादि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम दाखालि बावैसो जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय फैनाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जा जोंहा एप्लाइ खालामना जोबनानै थांबाय दा बिनि फिजिकेलानो जा एबा रिटन एग्जामानो जा दा बियो माब्ला जानो हागौ बादि आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानग्रोदों दा बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय नैबे जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि गेजेराव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय बिनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटार होनायफ्रा बे बोसोरनि जोबनायथिंजाय जानो हागौ बेखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो रिटन एग्जामानो जा फिजिकेलानो जा जायखिजाया मोनसे नङा मोनसे नैबे माबायाव जाग्रोगोन आरो जेनेबा सिगांनिखौ नायोबाथ' रिटन एग्जामासो सिगाङाव जाग्रोदोंमोन नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनियाबो दा बेनिखायनो बेखौनो आसाखौ लाबानो जाबाय रिटन एग्जामानो जाग्रोगोन होननानै नैबे जुलाइ नङाबा आगस्टआव जागोनखौ नोंथांमोना आसाखौ ला दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय नोंथांमोना मोजाङै फरायखाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना माब्ला जागोन बे डेटखौ नोंथांमोना नेबाय थानो नाङा नटिस फैनायखौ नोंथांमोना नेनो नाङा नोंथांमोना फरायनो हास्लाबनाय नङा दा मिन्थिना मोनखाबाय जानांगौ जुलाइ नङाबा आगस्ट बे मास मोननैनि गेजेराव जोंहा रिटन एग्जामा जागोन फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनियाबो दा बिनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि जोंहा फैगोन होननानै बुंदोंमोन BTC सरकारनिफ्राय सोरबा बुंदों 5,000 होननानै सोरबा बुंदों 10,000 होननानै नोंथांमोना बेखौथ' बयबो खोनाजोबखादों जानांगौ ससियेल मिडियायावनो गोबां मानसिफ्रानो बुंदों नोंथांमोना बेखौ नुखाजोब्बाय जानांगौ दा जिखियानो जा मानो 5,000 जा 10,000 जा नाथायबा दिनैसिमबो साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैयाखै बेसो मोनसे जोंहा दुखुनांथाव बाथ्रा दा नोंथांमोना मिथिखाबाय जोंनि नैबे आसाम सरकारा दायो मोनसे टास्क फर्स बिथांमोना बानायबावबायसो बे टास्क फर्सआ माने नैबे मास मोनथामनि बिथोराव बिथांमोना बोरै नैबे 2 लाख साख्रिखौ बिथांमोना माने फुलफिल खालामगोन फैबाय थानाय 5 बोसोराव जा टारगेट होदों दा बिनि थाखाय बिथांमोना माने आसाम सरकार खामानिखौ मावबावबायसो नाथायबा जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय जेबो आपडेट गैया BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जा बिथांमोना जोंनिसिम बयनिसिमबो रादाय होदोंमोन जेनेबा 5,000 बेबादि साख्रिनि भेकेन्सि फैगोन होननानै नाथायबा दिनैसिमाव ना पात्ता रावबो जेबो आपडेटखौ होआखै माब्ला साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफ्रा ओंखारगोन बिनि जेबो खबर गैया बिथांमोनाथ' बुंदोंमोन इलेक्सननि उनावनो माने थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि गोबां फैगासिनो दं होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नाथायबा दिनैसिमाव फंसेबो बेफोरनि बाथ्राखौ जोङो खोनानो मोननाय जायाखै जोबोद बेयो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा बेखौबो जों मिथिना मोनखादों गावसिनिफ्रायनो जेनेबा BTC सरकारनि मानसिफोरनिफ्रायनो नोंथांमोना बयबो ससियेल मिडियायाव नुखाजोबदों जानांगौ गोबां डिपार्टमेन्टावनो साख्रिनि भेकेन्सिफ्रा लांदां जानानै दं होननानै दा बेनिखायनो इसेबां जुदि साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दङबा मानि थाखाय गोख्रैयै फिलआप खालामनो बेखौ नाजायाखै बेबो मोनसे सोंथि जानानै फैदों आरो दा जिखियानो जाया मानो साख्रिनि भेकेन्सिनि नटिफिकेसना एबा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ दिनैसिमाव आंनिबा नुजाफैनो नांसिगौमोन एबा होनांसिगौमोन आं बेखौ सानो इलेक्सना जोबनानै जोंहा एसे समा जाबायानोसै दा बेनिखायनो होयोबा बिथांमोना नैबे जुन मासावफ्रावनो एडभार्टाइजमेन्टखौ होयोबा मोजां जागोन आं बेखौ सानो जेनेबा नङाबा लाइमोनफ्रा एसे खुद्रिसारगोन माने गोसोआव बारा मोजां मोननाय नङा आरो जेनेबा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि जा बिथांमोना साख्रि होनो नागिरदोंमोन बोरै माथो जाखो होननानै बेबादि सोंथियाथ' फैखागोन सरकारनिसिम आरो नोंथांमोना गासिबो कुइसन खालामनांगोन ससियेल मिडियानि जे गासिबो नोंथांमोना ससियेल मिडियानि थ्रुयै बेखौ नोंथांमोना सोंखारिबानो जाबाय BTC सरकारखौ जे बोरो नोंथांमोना थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट लाबोनो होनाया साख्रि होनो होनाया बोरै बहा थांखो होननानै नोंथांमोना बेखौ एसे माने सोंखारिबाय थानांगोन ससियेल मिडियायाव गावबागाव गासिबाबो राइट दं नालाय दा बेनिखायनो बुंनायनि नोंथांमोननियाव गासिबनियावबो मोन्थाय दङ दा बेखौ आं बुंहरनांगोन दिनैसिमाव आं बेखौ मिथिना मोननो हानाय जायाखै नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना माब्ला होगोन नाथायबा बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन इलेक्सननि उनावनो जोङो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ लाबोगोन होननानै दा बेनिखायनो एसे जोंहा समाबो जाबाय आं सानदों नैबे जुन मासावनो BTC सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैगोनखौ आङो आसाखौ लादों दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे जुन मासाव चान्सआ दङ जे नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि एप्लाइ खालामनाया जागोन होननानै
नाथायबा भेकेन्सिया 5000 थागोन ना 200-300ल' थागोन दा बेखौ बुंनो हाया नाथायबा आं सानदों बेबादि 200-300ल' साख्रिनि भेकेन्सि थानाय नङा मानो होनोबा सिगांनि जोंहा जा नैबे BTC सरकारनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि समाव जा बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामदोंमोन बिथांमोना बेखौथ' फुलफिल खालामनो हायाखै नोंथांमोना मिथिखागौ दा बै समावबो जोंहा साख्रिनि भेकेन्सिया एसे दंसाबखायोमोन 1000निबो बारा दङमोन होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेनिखायनो बै समनि साख्रिनि भेकेन्सिखौ फुलफिल खालामाखै लाइमोनफोरखौ ओरैनो बेकार एप्लाइ खालामहोबाय एग्जाम होबाय दा बेफोरनि साख्रियाबो केन्सेल थांखो ना माखो दिनैसिमबो जेबो खबर गैया जोबोद बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा दै लाइमोनफोरखौसो माने गोदाव सोराव खालामगासिनो दं होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा जेनेबा बोरै माबादि प्रसेसै थांखो केन्सेल खालामगोन ना मागोन सिगांनि जा टार्गेट आरो फरग्रेडनि जोंहा रिटेन एग्जाम जादोंमोन फरग्रेडनिया जा इन्टारभिउ जादोंमोन दा बेखौ केन्सेल खालामगोन ना मागोन केन्सेल जागोन ना माखो दिनैसिमबो मोजाङै क्लियारिफिकेसन गैया दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो लाइमोनफोरखौ एसेबां बेबायदि खालामनो नाङामोन मोजाङै क्लियारिटिखौ होयोबा मोजां जागौमोनखौ आं सानदों बे बाथ्राखौ आरो दा बिनिफ्राय नैबे LPUP टिचारनि एपइन्टमेन्ट होनाय बेखौथ' बुंगासिनो दङ जेनेबा होथारसिगोन बावैनो होथारसिगोन बिदिल' बुंगासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो गैया एपइन्टमेन्टखौ माब्ला होगोन बिनि एपइन्टमेन्टखौ होगोन माने रिजाल्टखौनो होआखै आरो सोर सोर जेनेबा मेरिट लिस्टआव फैनो हायाखै बिनि जेबो गैया दिनैसिम रिजाल्टआ दिनैसिम मोनफैनो हायाखै आरो जानो हागौ खोमा एसे उनाव बिथांमोना होसिगोन बायदि दा जिखियानो जाया माने रिजाल्टखौ नोंथांमोना नेग्रोनांगोन बिनि उनाव एपइन्टमेन्टखौ आरो माला होयो बेबो मोनसे बाथ्रा जाहैगोन नालाय दा जिखियानो जाया माने नोंथांमोना नैबे LPUP टिचारफोरनि टेटनि जा जोंहा रिक्रुटमेन्ट जादोंमोन दा बेयो जोंहा थाबैनो नोंथांमोना माबाखौ मेरिट लिस्टखौ मोननो हागोनखौ आसाखौ खालामनानै जाबाय नैबे जुन मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ ला एबा नोंथांमोना मोनखागोन बायदिखौ आं मोनखादों नैबे जुन मासावनो दा बेथ' जाहैबाय LPUP टेट टिचारफोरनिया बिथांमोननियाथ' जोबोद मोजाङै जादों जेनेबा जोबोद मोजाङै जादों माने बिथांमोनाथ' जेनेबा रिजाल्टखौ मोननो हासिगोन बेबायदि होननानै बुंगासिनो दङ नाथायबा सिगांनि जा बे LPUP टेट टिचारफोरनि जा एप्लाइ जानाय बेबोथ' जोंहा थांनाय BTC प्रमद बर' बिथांनि सरकारनि दैदेननाय समावनो जायाखैमोनबा दा बेबोथ' केन्सेल जायाखै दा बेनिखायनो बे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिया बोरै केन्सेल थांथावना बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जेराव बेथ' रिटेन एग्जामनि रिजाल्टआनो होनांगौ दंबावोसो टेकनिकेल माखासे दङ नन टेकनिकेलनि दङ थार्ड ग्रेडनियानो हायार सेकेन्डारि लेभेलनि रिजाल्टखौ होआखै फर्थ ग्रेडनिया इन्टारभिउ जाखांबाय गोबां नोंथांमोना लाइमोनफ्रा इन्टारभिउ होबाय गैया दिनैसिमबो रिजाल्टखौ होआखै दा बेयो साननो गोनां बाथ्रा आरो जों बेफोरनि सायाव बयबो माने सोंखारिलायबा सरकारखौ एसे मोजां जागोन जोंनि बाथ्राफोरखौ एसे खोनासंहोनो जों हायोबा एसे मोजां जागोन सरकारनिसिम जेबो खेरायनाय बेबायदिखौनो मोनलायलांसै माथो आङो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे बेफोरनि बागै ससियेल मिडियाआव ओरैनो सोंखारिबा मोजां जागोन बोरै जाखो नोंथांमोननि साख्रि होनायनि बाथ्राया बोरै जाखो सिगांनि साख्रिफोरनिया केन्सेल थांखो ना माखो जेबो नोंथांमोना माथो आपडेट होआसै बेफोरबायदि नोंथांमोना सोंखारि जायो आरो ससियेल मिडियाआव आं नोंथांमोननिसिम बेखौ बयखौबो बुङो गासिबो मानसिफ्रानो सरकारनि मानसिफ्रा गासिबो ससियेल मिडियाआव एक्टिभ थाखाजोबो नालाय दा बेफोरखौ नोंथांमोना मावनो हायो आरो अब्ला बिथांमोना रिमाइन्ड खालामफिन आरो बावनानैबो थायो नालाय बिथांमोना दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे खामानिखौ मावनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय ससियेल मिडियाआव गासिबो अफिसियेल मानसि बिथांमोनखौ टेग खालामना नोंथांमोना बेखौ बुंहरबानो जाबाय अब्ला बिथांमोनाबो एसे गोसोआव फैगोन खोमा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा थार्ड ग्रेड फर्थ नोंथांमोना नैबे जुन मासाव एडभार्टाइजमेन्टखौ फैगोनखौ एसे आसाखौ लाबानो जाबाय होननानै बेखौ बुंनो नांसिगोन एडभार्टाइजमेन्टआ ओमफ्राय भेकेन्सिया बेसेबांसो फैगोन दा बेखौ 100% बुंहरनो हाया दा जिखियानो जाया मानो नैबे जायफोर फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय जुलाइ आगस्ट मासाव नोंथांमोना रिटेन एग्जाम जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेनिखायनो फरायखाबानो थाबानो जाबाय नटिस फैनायखौ नोंथांमोना नेनो नाङा उमुक थारिखआव रिटेन एग्जामा जासिगोन बेबायदि फैबाथाय आरो गैला नोंथांमोना आरो मा फरायनो हाबावनो दा बेनिखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो मोजाङै फरायखायोबा मोजां जागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय दा बेखिनियावनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुखसां नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बिनिफ्राय आंनि माबाफोर बुंनायफ्राव जुदि गोरोन्थि जाफ्लांबायबा नोंथांमोना आंखौ बयबो निमाहा होगोन होननानैबो आङो आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों